खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ। स' लोगोफोर आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअखौ नोंथांमोनखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय। स' बे भिडिअनि गेजेरजों आं जोंनि एक्स एनडिपि आदामोनखौ साबायखर बावनो सानो। नोंथांमोना माने हमबावलायबाय आरोना, माने सासे हौवायानो सानै हिनजाव लानायनि बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो बांसिन शेयार खालामनानै हो। स' आदा एक्स एनडिपि मोननिसिम जोबोद जोबोद साबायखर नोंथांमोननिसिम। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोनखौ होननानै आङो बिदिबा बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। स' आदा एक्स एनडिपि मोननिसिम जोबोद जोबोद साबायखर। बिथांमोना बिदि हाबाफारिखौ खदायबो खामानि मावलांगासिनो। बिदिबा नोंथांमोना जोबजासिम नायनानै लादो बे भिडिअनि गेजेरजों। मोननै साइडनिफ्रायबो जोङो मोजां डिसाइड खालामबाय, समाधान जाबाय, जाहाथे नांलायनायबो गैया, बेखौ बि तर्का तर्किबो जों जानो होआखै। आरो ओरैबायदि जों मोजां मिलायनानै होदो, बे जों बुंनायनि रावजोंनो बिसोरो मानिनो गोनां बाध्य जाबाय आरो। ओमफ्राय मानजिदों नामा फंसे फंनैखौ मानजिदों, बेखौ जोङो होआखै। बिदियाव गाज्रि नुयो नालाय ओंखायनो जोङो बिदि जानाथों। हिन्जावसानिफ्रायबो गारजेन बरिया न'खरनि गोरों गोरा फैजोब्बाय। बिथिंनिफ्रायबो जोङो मोजां गोरों गोरोंखौ लेंहरनानै जोङो बे जोंनिनो बालाजि मन्दिर बालाजि टेम्पलाव जों मोजां सावरायनानै गासैबो सेंग्राफोर दंजोबो नै जोंनि खिथिनाव नोंथाङा बै सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै मोजां मोनसे जाफुंसार होनो हादों आरो जोंनि बर' हारिनि जिथु गुबुंले जानाय बै माबाखौ लाइनखौ जोङो मोजां लांनो हादों आरो जेनेबा। आरो नेक्स्टआवहा बेबायदि आरो सोरबाफोर दङबा एसे निउसफोरखौ नायनानै खोमाफोरखौ थिया खालामना ला। जुदि आरो मोनोबा निमाहा गैया होननानै जों सिगांनिफ्राय बुंखादों। इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपि जानानै जों बेखौनो खावलायनो सानदों। बारे बारे खावलायनाय माबा नंखाया। एबारनिफ्राय आरो सोरखौबा जुदि जों मोनो, बिनि जेबो कनसिडार गैया। आथिं हमना खुलुमबाबो जों निमाहा होआ। बे खोथाया जोंनिफ्राय थाखाबाय, भबिष्यतबो थागोन, दिनैबो बुंगोन, बुंबायनो थागोन आरो जानोबो होआ। सेंग्रानियानो जा आरो हिन्जावनियानो जा जों निमाहा होआ। जों खोनानो मोनगासिनो दङ, आरोबो दंबावो। जों बेखौ तदन्त लागासिनो दङ, मोनबायनो थादों। मिया सानै मोनबाय, दिनै सासे, बेबायदि जोङो मोजाङै मोजां हरगासिनो दङ। आरो नेक्स्टआव जुदि गाबोननिफ्राय जुदि मोनोबा, बेनि जिथु दायित्व जोंनियाव थाला, बे दायित्वआ गारजेननि सायाव थासिगोन। जों बेलेग एक्सनावहा राहा लानाय जासिगोन। बेखौ नोंथांनि बे इउटुबनि चेनेलजोंनो बिथांमोननिसिम बेखौनो फोरमायहरदो जे जाहाथे खबदान थानो होलायदो आरो। जोंनिनो बर' सोरबा लाना खारबोनाय, सोरबा मालायनि फिसाखौ लाना थांनाय, सोरबा लाबोनाय, बे माने बे माबाखौ जोङो जानो होलिया। जुदि जायोब्ला बेनि जिथु राहा, बेनि राहाया जोंनियाव दङ, गुवाहाटियाव। बेखौ जायथु सानना दङ, बेखौ नायना लाथोंसै बे नोंथांनि चेनेलजों। जों बेखौनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। गोजोननाय थाबाय। दा बिदिनो मिटिं सोलिगासिनो दङ। बिसोर फांनायाव मा रज'गोन? नों सायावसो रज'गोन दा खोथाया। माबायदि दं बे मानसिखौ नों खारनो होनना बुंहरदोंमोन बे आंनाव। माबायदि दं बे हौवाबो बिराद दङ गुवाहाटियाव। आंखौ सिनायनाय गुवाहाटियाव सोरबा दं नामा सोंखा? आं सोरबा सिनायनाय हौवाफोर लोगो दं नामा? गुवाहाटियाव बिराद सिनायनाय दङ होननाया दा जालायबाय। होनबा नोंनो एफा गोबाव खोनानानै मानो गोसो बोआखै? दासिमहालागै बे गैया होनदों नोंसानिया, नोंसानि भुल बे मिथिखानानै मानो गोसो बोआखै? आं फोथायनाय दङ, आंबोथ' फोथायनाय दं, बिराद थगायदों। आंनि न'आव थाला, बिमा बिफानि न'आव थाबाय, न' लुनानै होबाय, आंबो फोथायनाय दं, आंबो बिदि थादों। नों होसो बोथारनांगौ, मालायनि खोथाखौ लानानै मारै जानो? बे गाबै गाबै आं थाला होननानै बुंदों आंनि सिगाङाव। आंबो गाबना बुंदों, बेखौ बुजायहरदोंबा नों आंनि सिगाङाव बे हिनजावखौ बेलेग लाखांबाय। ओमफ्राय आरो नोंखौलाय मा संसार गोदान दोनगोन बेलाय? दा साननैसोनि उनाव दालाय मानोथो लुगैफिनदों नोंलाय? नों मोजां जाहोआबा मानो लुगैफिनखो? जेनेबा बे सानै दोङो, आंहा हाबो दोङो, गामियाव जोंहा हाबो दोङो, बेनि थाखाय आंनि फिसानि थाखाय।
हौवा आरो हिन्जाव सासेखौ मा खालामखो होननानै गोबां मानसिफोरा सोंहरगासिनो। स' नोंथांमोनाथ' बे भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ नुबाय स' बे भिडिअखौ बांसिन शेयार खालामनानै हो जुदि आंनि बे भिडिअआव होननाय देखायनाया गोरोन्थि जायोबा अननानै निजा असे बिनानाव साननानै अननानै आंखौ निमाहा होफिनबानो जाबाय। ओमफ्राय जुदि आंनि गोरोन्थिखौ हायोब्ला अननानै आसि थुनानै खोन्थाहरदो। थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।